नुबाय आंनि इउटुब चेनेलखौ बरायहरनाय थाबाय दिनैहायथ' बोथोर गोदान बैसागु बोथोर बैसागनि 1 थारिख ओमफ्राय दिनैहाय मन्दिरावहाय आवाथि होनो थांसै बेवहाय नोंथांमोनखौ एसे जोंनि गामिनि श'फोरखौ देखायनो सानसै ओमफ्राय माखासे भिडिअफोरखौ लानो हाबा लाजोबसै आरो ओमफ्राय दा आङो थांगासिनो थांसै आवाथि होनो स' बयनिसिमबो गोदान बोसोरखौ गोजोन हामलायहरनाय थाबाय जाहाथे मोजाङै बेबो गोदान बोसोरा जेरै गोजाम बोसोर बायदि मोजाङैनो थांदों बेबायदिनो आरो आसा खालामो कभिडआ जोंखौ जेबो गोहोम खोख्लैनो हायै स' नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांदो बयनिसिमबो बे हेपि बैसागु फैर' थांसै बाबार ओइ फैर' थांसै मिसे बे दखान गैया आंहा दख'नाखौनो फाननानै गालाङाखै आबैया दख'ना गाननांबाय कामिं सनायाबो नैबे गिदिरद्राय नैबेयो फिसा जाबा मोजां हा सनाया देरद्रायो आंना औलै गिदिरद्रायदों आंना आंसो रायलायदों मालाय बानायगासिनो आंहा सेल्फि लानायफ्रा थागिफ्रा नोंहालाय लाला जा सानसे लानोसै सेल्फि लाया आंनि क्लिपखौ लालाय ब्रा आगै क्लिपखौ लालाय औ दे लाथ' दे दसे मोजां ला आइ जादोंमोन खोनायालै फारिफ्रा आइ जादोंमोन होनबाबो ना जादोंमोन खोनाखाया जादोंमोना जोंखौ जानो बिखाया रंजाखांदों बार सिउ सिउ बारबोदों खौवा मेथाइ रोजाबदों फ्रि फ्रि अखा हादों मिथिंगा बिखाया Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn
Đó là cái mặt của là chụp thằng bay ba phim nè ba để không đượcไม่ใช่อะไรใช่Nam còn là những cái quả mà bé ơi. Sao nữa? Bởi cha đủ bài khăn đàn nơi khúc là nghệ sĩ Bởi cha đủ dịch khăn đàn nên ngông mạn ngông ảo sơ Bởi cha đủ bài khăn đàn phá xa này Ôi sẽ thô là ai khăn bài khăn Người sĩ Semua sang video ko juga sini ya kai so thang sin sin ne bai sai mu san ku sin sin bai ta Nữ sinh dừng chưa học được gần Vì sao là anh phi chạy nào mà Ăn xin xin nữa Gì mà em ăn thì đừng có lòng phép kì